Hi, hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि मिस्टार ब्लग YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आङो फिन खेबसे आं बरायनो थाबाय लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोनहा बयबो बे समावहाय मोजाङै दङ लोगोफोर आरो आंबो बे समाव इसोरनि अननायाव मोजाङै दङ लोगोफोर। स' लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जेनाखि एक्शन डाइरेक्टर बर'नि एक्शन डाइरेक्टर जेनाखि ब्रादार सोमखोर बिथांनि जेनाखि फाइट खालामनाय लोगोफोर आङो बिथांमोननि फाइट खालामनायखौ आङो दिन्थिनोसै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौहाय मोजां मोनोबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय लोगोफोर। अब्ला जों भिडिअखौ जोङो जागायजेननोसै।